मा सेंग्राफोर एबा सिख्लाफोर नोंथांमोना माबा माबि गेम्सफोरखौ गेले बायदिसिना गेम्सफोरा पपुलार जाबाय थायो ओंखारबाय थायो बेफोरबायदि गेम्सफोरखौ हरसे हरसे एथा बाजायालासे दुता बाजायालासे गेले टाइम पास खालामगासिनो दोङो उन्दुनायबो गैया जेबो गैया उन्दुगोन उन्दुनाया दुता तिनथायाव उन्दुनानै मा खालामो 10ता 11तायाव उथियो बिदिबाथ' उन्दुनाया पुरा जाया नोंसोर सानो उन्दुनाया पुरा जायो होनना नाथाय उन्दुनाया जेबो पुरा जाया जोङो खमसे खम 6 बा 7 घन्टाखौ उन्दुथारनांगौ दै सेंग्रा बैसोआव बा उन्दै बैसोआव थायोबा 8 घन्टाखौ उन्दुथारनांगौ नाथाय नोंसोरो उन्दुआनो मोजांखौनो सेंग्राफ्रा मा जालांजोब्बाय लरपय नायनोनो समाया मोखाङाव सालमाय गोजा जाजोब्बाय बायदिसिना जाजोब्बाय आंबो जादोंमोन बेनिखायनो आं नोंथांमोनखौ फोरमायदों आरो दै आं एसे बुजिबाय होननानै माने आंबो जि जाबायना बेनिखायनो आं जि मोनबोबाय बेनिखायनो आं नोंथांमोनखौ एसे फोरमायनो होनना सानदों नोंथांमोना ओरैनो टाइमफोरखौ हगारबाय थानाङा हरनि समाव उन्दुनो नांगौ उन्दु मबाइल नाय 10ता बाजायाव लासे नाय 10तानि उनाव लासे इथिं नायनो नाङा नोंथांमोना साला 1ता 2ता बाजायाव लासे गेम गेलेबाय थागोन सोरबा फ्रि फायार माबा माबि गेम्सफोरखौ गेलेगोन सोरबा फैसा मोननाय गेम्स दोङोनो बे माबा माबि गेम्स होननानै बेफोरखौ गेलेबाय थागोन सिख्लाफोरजों रायलायगोन पटायनो नागिरबाय थागोन सिख्लाफोरखौ बा बेयाव फैसा लगायबाय थागोन 200 300 मोनथारगोन मोनथारसिगोन होननानै जुजिबाय थागोन बेयाव जेबो मोना थाखा फैसा मोना टाइम पास खालामनो दरकार गैया नों फैसा थाखा खामायनोबा हाजिरा माव नङाबा बायदिसिना खामानिफोरखौ मावनानै खामाय बेफोराव नों टाइम पास खालामनो नाङा दै हराव उन्दुनाय समाव उन्दु साला नोंथांमोना टाइम पासथ' खालामगासिनो दोङो आरो निजेनि देहाखौबो लरग' ग' खालामजोबना लाबाय सेंग्राफोरल' नङा सिख्लाफोराबो आं नुबोबाय थादों गोबां गेम्स दङ माबा टाका माबा माबि उइनज' सुइनज' बाद हो बेफोरखौ मिथिबायना सेंग्राफोर बाद हो बेफोरखौ गेलेनो नाङा दै